गुड मर्निं रायजोफोर गुड इभिनिं जाय समाव नाया मानो दा मास मोनसे उनाव दिनैसो टाइम मोनदों जुखाम बारियाव फैनो आरो आं ब्लग खालामनो हायाखैमोन दिनै 1 जानुवारि 2026 एबा हेपि निउ इयार बयनिसिमबो आसा खालामो बे बोसोरा बयनिबो थाखाय मोजाङै मोजां जानानै थाङो आरो दा जियानो जा दसे जुखाम बारियाव फैदों आङो दा मास मोनसे जासिगोन जुखाम गायनाया एक्सुवेलि मास मोनसे जाबाय दिनै 1 तारिख ना मास मोनसे जाबाय दा बेसेबां ग्र' जाखो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ नायदो मा दाउ गाबखो नायदो दा जायनाखि बाइक सालायग्रा हेलमेट गानना सालायथार आरो कार सालायबा सिट बेल्ट गाननानै सालायथार नङाबा दासान्दि बिराद फाइन दानगासिनो दङ आरो एक्सिडेन्टनिफ्राय एसे सेफ जायो आइ हप नोंथांमोना बेखौ फल' खालामगोन दानि नायदो मास मोनसेनि जुखामा खै इन्सि जाखो मथा मथि 7-8 इन्सि जाबायगोन नै दा बेबायदि जाबाय आरो नै आं 1 फुट जाबा दै होगोन दा होथाव जाया दायो होयोबा माने लोमो नालाय लोमोबा जुखामा थैनो नागिरो फिसा फिसायाव होनाङा खायसे खायसे फिसायाव होनानै लानानै एकदम बिलाइया गोजा गोजा जायो थैनो नागिरो बांद्राय दै मोनबा जेरै गोदोनासिम होबा हां थोनो थोनो मोनोना मानसियाबो बिदि आरो एसे जबावनांगौ होमबा दै एसे दा नै आखाइजों गायदों नालाय ओंखायनो देग्लाय मोजां रज'दों आरो नङाबा मेचिनजों गायनाया बिराद गेप्स जायो नै बिदि गेप्स जाजोबनो नागिरो दाथ' नै बेवहाय बांद्राय गेप्स नङा थांनाय बोसोरखौ नायोबा देग्लायना ओरैबायदि साबसिन आरो नायनो हागोन नै ओरैहाय दङ बे फुरा मास मोनसे जाबाय 1 मान्थ बे जोलैया गदाबारिलै एसे स्ट्रं जायो बिफाङाबो फिथाइयाबो स्ट्रं जायो आंथ' बेलेगखौ गाया आं बेखौनो फ्राय 3-4 बोसोरनिफ्राय गायगासिनो दङ गदाबारिखौनो दायो हाग्राबो इसेबां गैथ'आ होनजायो नाथाय दै होबासो हाग्राया एसे बारा जागोन आरो नाय मोजाङै रज'दों ना रायजोफोर फ्राय खिलिदों बांद्राय गेप्स गैया मथा मथि 100आव 95%आ खिलिदों आरो दा बेनो दिनैनि ससे ब्लग भिडिअ नोंथांमोना नायदो आयौ नै बेवहाय नै फांनै दङ मिस्टेक गायनाया नै बिदि खाथि खाथि जाफ्लाङो डाबल गायलांदों बावनाय डाबल बावदों खोमा गायग्राफ्रा डाबल गायदों नै जुदि बिदि खाथि खाथि गायबाथाय फिथाइया बारा देरा मिथिबायना बारा थायो माने बारा देरा आरो बैथिंबो दङ पिकनिक जागासिनो दंब्रा बैयाव नैबे जाबाय अर्गेनिक आलु बिराद बरिया जाखागोन ओरैबायदि जिगाबनि हासार मोनजानाय बरिया जागोन आरो बेवहाय मागोआवहाय मोनजागोन ना मोनजायाथाय दा बे